मोसाग्रा नांगौमोन एसे गोजांनाया खारनाय बायदि एसे रंजानांगौ रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो पागला जायो आङो नोंनि बे महरावनो पागला जायो नोंनि बे आखलावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो नोंबोथ' फाग्लि आं मा खालामनो आंबोथ' फाग्ला नों मा खालामनो नोंबोथ' फाग्लि आं मा खालामनो आंबोथ' फाग्ला नों मा खालामनो मोजां मोनबाय आं नोंखौ माबोरै सहायबावनो गोसो थोबाय आं नोंखौ माबोरै नागारबावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो voice-nya monitor dia nih, okol voice-nya. Music tuh common dulu. Nungbutuh sikla ang makalamna ang butuh sengra nang makalamna Nungbutuh sikla ang makalamna ang butuh sengra nang makalamna Moजां मोनबाय आं नोंखौ माबोरै सहायबावनो गोसो थोबाय आं नोंखौ माबोरै नागारबावनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो पागला जायो आङो नोंनि बे आखलावनो पागला जायो रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो रायज्लायहां रायज्लायाहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो मिनिहां लाजिहां खालामो मानोनो Thank you. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।